खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैदों। दिनैनि खालारा 4 जुलाइ 2026 आरो दिनै सनिबार। बे गोथार सनिबारा न्यायनि इसोर शनिदेव आरो हेंथाफोरखौ होखारग्रा हनुमानजीनि बावनाय जायो। दिनै शनिदेवखौ सिबिनाया जिउनि गासै जेंनाफोरखौ फोजोबनायाव मदद खालामो आरो थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनायाव मदद खालामो। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिनि। खस्थ' खालामनाय आरो थार बावसोमनायनि अनगायै गुबुन जेबो गैया। भगबान शनि अरायबो गोसो गोथारै खामानि मावग्राफोरखौ हेफाजाब होयो। बे मोजां सानथ्रिजों फै नोंथांनि दिनैनि साना माबादि जागोन बेखौ मिथिना लानि। कमेन्ट बक्सआव जै शनिदेव एबा जै बजरांबली लिरनो दाबाव जाहाथे नोंथांनि गासैबो लुबैनाया जाफुङो। मेष राशि। सनिबारा नोंथांनो माखासे गिदिर फालांगियारि जाफुंसारनाय लाबोनो हागौ। जिउ राहा आरो रां बाहागोदारियाव खामानि मावनाया नोंथांनो मिजिं थिनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा होनो हागौ। सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि जानाय लाइमोनफोरा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। दिनै राङारि लेनदेनाव एसे सांग्रां जानांगोन। मोजां मोनज्लायनाय आरो न'खर नोंथाङा गावनि न'खरजों मोनसे समाजारि फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा जाबाय सा सानजा। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि गियानखौ बाहायनानै गावनि जिउ राहायाव दावगानो थाखाय साबसिन खाबु मोनगोन। नोंथांनि खामानि मावनायनि नोजोरा जौगागोन जाय गोजौ मावख'गिरिफोरनि गेजेराव नोंथांनि थाथायखौ गोख्रों खालामगोन। जुदि नोंथाङा सम्पथियाव रां थिसननायनि बाथ्रा सानदोंब्ला दिनैनि साना जोबोद साबजाथाव। नोंथांनि जिउनि लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआव गोदै जानाया बांगोन आरो नोंथाङा बिथांमोननि बोसोनखौ बिथा खालामनानै मोनसे गिदिर राङारि थिरांथा लानो हागौ। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 3, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। मिथुन राशि। मिथुन राशि गोनां सुबुंफोरा दिनै गावनि सोरजिलु गोहोनिफ्राय आबुङै मुलाम्फा जागोन। केरियार आरो रां आरिमु, थुनलाइ आरो बिरोंदामिनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे गिदिर प्लेटफर्म मोननो हागौ। सिगांनि रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नायनि सम्भावना दङ आरो थाबथानाया राङा बबेनिफ्रायबा हरखाब फैफिननो हागौ। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदान थुलुंगाखां जागोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों मोजां सम जिरायनो खाबु मोनगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। कर्क राशि। खामानियाव सोरबा सिनाय मोनै सुबुंनि सायाव मेगन नुयै फोथायनो नाङा आरो गावनि आन्दोनि आदबफोरखौ गावनिसिमल' लाखि गुबुननो फोरमायनो नाङा। गोब्राब समाव न'खरनि देरसिन सोद्रोमाफोरनि दिथा नोंथांखौ थार लामा दिन्थिगोन। दिनै नोंथाङा गावनि सावस्रि आरो जानाय आदारनि सायाव एसे सांग्रां जानो नांगोन। दावराव-दावसि आरो गोसोआरि नारसिनथायनि थाखाय नोंथाङा लोरबांथि मोनदांनो हागौ। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। सिंह राशि। दिनै सिंह राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे सान जागोन जाय मान सन्मान आरो समाजारि बेंखनखौ बांहोयो। नोंथांनि दैदेननाय गोहोखौ नोजोर होनानै नोंथांखौ खामानि एबा समाजाव मोनसे गोनां बिबान होनो हागौ। फालांगियाव गोदान बिथांखिफोरखौ मावफुंनायनि बेयो मोनसे मोजां सम आरो सानस्लाबै राङारि मुलाम्फानि खाबु फैगोन। मोजां मोनज्लायनाय आरो न'खर गथ'फोरनि फारसेनिफ्राय मोनसे गेदेर जेंनाया दिनै सुस्रांजानो हागौ जायनि थाखाय न'खरनि आबहावाया गोजोन जागोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 4, खाफाल गोनां गाबा गलाब गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। कन्या राशि। दिनै फरायसाफोरा गावनि एकाग्रताखौ आबुं बाहायनो हागोन एबा गावनि नाजानायाव जाफुंनो हागोन। खामानिनि मावग्रा रोंगौथिनि गोनांफोरनि थाखाय दिनै मासि जौगाहोनाय एबा बारायनायनि लामाखौ बेखेवनो हागौ। नोंथांनि खस्थ' आरो बावसोमनायजों बैसोगोराफोरा जोबोद गोहोम खोख्लैगोन। मोजां मोननाय आरो न'खर नोंथाङा गोदान गारि एबा न'नि थाखाय बेसेन गोसा इलेक्ट्रनिक बेसाद बायनो सानथांखि लानो हागौ। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम दावराव-दावसिखौ दिनै गावजों गाव गोरोबलायनायनि गेजेरजों फोजोबनाय जागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा फान्थाव गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला। तुला राशि। खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि गासैबो जेथो गोनां खामानिफोरा दिनैहाय जेबो हेंथा गैयाजासे गोख्रैथि मोनगोन। केरियार आरो धोन जुदि नोंथाङा बायजोआव फरायनो एबा फालांगि खालामनो नाजागासिनो दं अब्ला दिनै नोंथाङा जोबोद मोजां खौरां मोननो हागौ। मोजां मोनज्लायनाय आरो न'खर धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो थोनाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय खामानिफोराव रां खरसा खालामनो हागौ। नोंथाङा नोंथांनि न'खरजों मोनसे रंजाथाव
दावबायनायखौ रंजागोन, जाय गावजों गाव मोजां मोनलायनायखौ बांहोनो हागोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 1, खाफाल गोनां गाबा सना गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। बृश्चिक राशि, दिनै जायखिजाया रोखोमनि हरखाब आरो गोनांथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानो सुबुरुन होनाय जायो। मावख'आव माखासे थाखोमानाय सुथुरफोरा नोंथांनि सावगारिखौ खहा खालामनो नाजानो हागौ, बेनिखायनो नोंथांनि खामानियावल' गोसो हो। रांखान्थियारि महरै बाजेटखौ सिथाबना लाखिनाया मोजां। लामायाव गारि सालायनाय समाव गोख्रैथि सिमाखौ जर'खा नोजोर होनांगोन, मानोना जखम जानायनि खैफोद थानो हागौ। दिनै शनि मन्दिराव सोरां आलारि बाथि फोजोंहैनाया नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा अख्रां गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। धनु राशि, हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि बेलायाव दिनैनि साना जोबोद गोजोनथाव आरो मुलाम्फा गोनां जागोन। जिउ राहा आरो रां फालांगियाव गोदान गिदिर दाजाबदेरनायजों नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि आयाव गोबां जौगानायखौ नुनो मोनगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर, नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोजाम नांज्लायनाया दिनै आबुं गोमोरलांगोन आरो गावजों गाव खाथि सोमोन्दोआ बांगोन। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय जुलिनि माखासे मोजां प्रप'जेल फैनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 7, खाफाल गोनां गाबा बाथ' गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि साहसखौ मोजां खालामगोन आरो नोंथांनि बेरेखा हान्जाफोरनि सायाव देरहासारनाय जागोन। जिउ राहा आरो रांखान्थि, जायखिजाया सोलिबाय थानाय बिजिरसालिनि केसफोरा एबा आयेनारि नांज्लायनायनि सायाव दिनै नोंथांनि फारसे थिरांथा लानो हागौ। गोबाव समनिफ्रायनो खानानै दोननाय राङा हरखाबै नोंथांनिसिम फैफिननो हागौ, नोंथांनि राङारि आंखालखौ गोरलै खालामनो हागौ आरो नोंथाङा जायखिजाया गोजाम दाहारफोरखौ सुख'नो खाबु होनो हागौ। नोंथाङा खामानियाव नोंथांनि लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 5, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा जाबाय सानजा। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि मेलेमारि गोहो आरो लजिकेल सानस्रिखौ बांहोनो थाखाय जोबोद मोजां जागोन। सोलोंथाइ, बिजिरसंनाय, लिरनाय एबा आईटीजों लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै खामानियाव गोनांथार सिनायथि एबा गोदान मावथांखि मोननो हागौ। स्टक हाथाइ एबा गोलाव समनि रां थिसननायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै सानस्लाबै राङारि मुलाम्फाखौ नुनो मोनगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर, नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदान थुलुंगाखांनाय फैगोन आरो गावजों गाव फोथायनाया बांगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गेरुवा गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। मीन राशि, दिनै नोंथांनि आबुं नोजोरा बेसादारि सुबिदाखौ बांहोनाय आरो नखरनि गोजोन आरो गोजोननायखौ बांहोनायाव थागोन। केरियार आरो रां, गोदान न', फ्लेट एबा जायखिजाया फालांगियारि हा बायनायनि सौदाया दिनै थि जानो हागौ। मावख'आव लोगोफोर आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों आबुं गोरोबलायनाया खामानिखौ सिगांग्रो फोजोबनायाव मदद होगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर, नोंथांनि बिमानि सावस्रियाव गोबां जौगानाया गासै नखरनि गोसोआरि नारसिनथायखौ खमायगोन। खाफाल गोनां नम्बरा 11, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। अब्ला लोगोफोर, बियो दिनैनि गासै 12 राशिफोरनि आबुं राशि फोरमायथिनायमोन। आसा खालामो बेयो नोंथांखौ नोंथांनि साननि सानथांखि खालामनायाव मदद होगोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोफोरनिसिम शेयार खालामनानै होदो। कमेन्ट बक्सआव जै शनिदेव एबा बज्रांबली लिरनो दाबाव। जों गाबोन गोदान कुण्डली आरो गोदान मोजां गोहोजों फिन लोगो हमफिनगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान जाथों। गोजोन्थों।